हेलौ लोगोफोर भिडिअ'नो मोनथाराखै गोबावथार जाबाय दिनै फार्स्ट टाइम लाइभ फैदों आङो। बे हांसो मा गासिबो जोंहानि बे माइबारि लामाथिं दसे बेरायनो फैदो र'। ओइ मा खालामदोंलै नोङो? हो मा खालायब्रा? नोंसानि मोसौ नामारा मा गांसो जाया नामा नोंसानि मोसौआ? हा मा नायदावखोसो थायो? आसोला औ बाव दे दे दे।